আমিও সোনকালে দিম আমাৰতো এনি টাইম ৰেডি হৈ আছে কাৰণ ইলেকশ্যনৰ কাৰণে পলিটিকেল পাৰ্টিয়ে সদায় সাজু হয় আগত অলপ মানে চিন্তাবিলাক বেলেগ আছিল এতিয়াতো সকলো কামে কৰি থাকে এনি টাইম গতিকে আমি কেণ্ডিডেটটো ডিক্লেয়াৰ দিম কেম্পিঙৰ কামো আমাৰ অলৰেডি আৰম্ভ হৈ গৈছে আৰু কোকৰাঝাৰ সিট বা আমাৰ অসমত এইবাৰ যেটো আমাৰ বিজেপি ইউপিপিএল এজিপি মিত্ৰজোঁট আছে ইয়াৰ কাৰণে আমাৰ কোনো এটা চিন্তাৰ কাৰণ আছে বুলি মই নাভাবো কাৰণ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই যিখিনি আঁচনিবিলাক ৰাইজৰ মাজত ঘোষণা কৰিলে বা কাম কৰা আৰম্ভ কৰিলে যোৱা 2 বছৰত এইখিনি সকলো অসমবাসী ৰাইজে এই কথাবিলাক বুজি পাইছে আৰু সকলো মানে কনভিন্স হৈছে কি এতিয়াহে অসমখন সঁচাকৈ ডেভেলপমেন্ট হ'বলৈ গৈ আছে গতিকে এনেকুৱা এটা ভাল পৰিৱেশটো অসমৰ ৰাইজে কেতিয়াও মানে এটো পাহৰি নাযায় এই কাৰণে এই নিৰ্বাচনটো যোৱা নিৰ্বাচনতকৈ অধিক ফল ভাল হ'ব এই নিৰ্বাচনত এটো শিওৰ মানে কৃষি ক্ষেত্ৰ কক শৈক্ষিক ক্ষেত্ৰ কক তাৰ পিছত আপোনাৰ স্বাস্থ্য সেৱাৰ ক্ষেত্ৰখনৰ কথা কক সকলো ক্ষেত্ৰত অভূতপূৰ্ব পৰিৱৰ্তন আহিছে আৰু তাতকৈ উন্নয়নৰ দিশতকৈও ভাল এটা পৰিৱৰ্তন দেখিছোঁ মানুহৰ মাইণ্ডছেট মানসিকতা সলনি হৈছে আৰু ইয়াত শান্তি প্ৰতিষ্ঠা পিছ মানে সাস্টেইনেবল পিছ যাক কোৱা হৈছে স্থায়ী শান্তি প্ৰতিষ্ঠাৰ কাৰণে আমি কাম কৰিছোঁ আৰু তাৰ বাহ্যিক প্ৰকাশ আমি দেখিবলৈ পাইছোঁ বড়োলেণ্ড এতিয়া মানে মোটামুটিভাৱে বড়োলেণ্ড এতিয়া শান্তিৰ বা পথত এতিয়া আগবাঢ়িছে ৰাইজলৈ এইটোৱে আহ্বান থাকিব সব নিজৰ নিজৰ স্বকীয় কৃষ্টি সংস্কৃতি বজাই ৰাখি যি কাৰণত 4টা দশক বিটিচিৰ আন্দোলন হ'ল 4000তকৈ অধিক মানে নিৰীহ লোকে প্ৰাণ হেৰুৱালে গতিকে সেই শ্বহীদসকলৰ ত্যাগক স্মৰণ কৰি বিটিচি যাতে অসমৰ ভিতৰত দেশৰ ভিতৰত অন্যতম এটা অঞ্চল হিচাপে আমি গঢ়ি তুলিব পাৰোঁ তাৰ কাৰণে প্ৰতিগৰাকী নাগৰিকে তেওঁলোকৰ সাধ্য অনুসৰি যাতে এই গোটেই বিকাশ যিটো যাত্ৰা এই যাত্ৰাত সহযোগ কৰে হাতত অস্ত্ৰ লৈ লাভ নাই হাতত তেওঁলোকে কোনোবাই যদি পাৰে কলম লৈছে কোনোবাই যদি পাৰে মানে কোৰ লওক কোনোবাই যদি পাৰে ট্ৰেক্টৰ লওক কোনোবাই যদি পাৰে নাঙল লওক কোনোবাই যদি পাৰে আৰু অন্য ধৰণৰ যিমান আমাৰ শিল্পকলাবিলাক আছে কোনোবা হেণ্ডলুমৰ জৰিয়তে কোনোবা হেণ্ডিক্ৰাফ্টৰ জৰিয়তে এই ধৰণৰ জৰিয়তে যিটো আমি এটা আমাৰ আত্মনিৰ্ভৰশীলতা যিটো অৰ্জন কৰাৰ কাৰণে আমাৰ যিটো এটা ইচ্ছা আছে মনৰ সেই আত্মনিৰ্ভৰশীল অৰ্থনীতিটোৰ ভেটি মজবুত কৰাৰ কাৰণে বিটিচিবাসী ৰাইজে জাতি ধৰ্ম বৰ্ণ ভাষা পন্থ সম্প্ৰদায় নিৰ্বিশেষে সকলোৱে একেলগে হাতত হাত মিলাই কান্ধত কান্ধ মিলাই আগবঢ়াৰ কাৰণে সংকল্প গ্ৰহণ কৰক बयनिसिमबो गोजोननाय जासिग्रोनाय थाबाय दिनैहाय 13 नम्बर चिरां बेवहाय मोनसे ग्रेन्ड जयनिं प्रग्राम जादों बेहाय गोबां जों बुंनो थाङो आंनि लिस्टआव 2250 आरो माखासेखौ जों मिथियाखै थारमाने जयनिंआ एसे होल समिस्टियैनो होनजासै दायो थारमाने जों मिथिनो मोनबाय आरो दिनैहाय जोङो बे फार्स्ट एटेम्प्ट माने जों जास्ट टेस्ट खालामदोंमोन थारमाने दिनैहाय जोङो गोबां दिनै इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा दिनै जइन जाफैबाय आं बिथांमोनखौ गोसो गोथारै वेलकाम खालामो आरो बरायो बेयो जोंनि मोनसे पजिटिभ साइन आरो जोङो नेक्स्ट स्टेपआव जोंहा मोनसे दंबायो जोंहा हिडन माखासे पलिसि दङ दा बेफोरजों लोगोसे बबेबा 100 जन बबेबा 200 जन बेबायदिया कन्टिनिउवास बेयो सोलिलांबाय थासिगोन बेनिखायनो दिनैहाय चिफ सारखौ फैनानै दिनै जोंनि गेजेरावहाय मोनसे मोजां जोंनि गेजेराव मेसेज होलांबाय जेनाखि जोंनि ओनसोलाव गोजाम इस्यु बे इस्युसफोरखौ दिनैहाय बिथाङा अननानै बा खोनासंनानै दिनैहाय मावफुंनायनि खोथा होलांबाय रायजो राजा जोबोद मोजां मोनदों दिनै बे जयनिंनि गेजेरजों जों मोनसे ब्लेसिंखौ जोङो मोनफादों होननानै बुंनो हायो आरो समष्टिनि गेजेरजों मा गोरोन्थिनि थाखाय बिपिएफ दोलोनि हानजानि सोद्रोमाफ्रा बिपिएफ दोलोखौ नागारबाय थादों होननानै गोरोन्थिया मुलुगा माने बयबो मोजांखौ हास्थायो बा आरो सबसे निउ गोदान माबाखौ हास्थायो जों मिन्थियो जेरैहाय फुरानायाखौथ' बयबो गस्लाबाबो गाननो बायो दा बे हिसाबै गोदान हिसाबै आरो जेरावहाय जोंनि ओनसोलावहाय सान्थि जोङो सोलिदों आरो सान्थि भाबै गासै जाथियानो दिनैहाय थांनानै दं बा बिजनेस मावनायनिफ्राय लानानै स्कुलनिफ्राय लानानै फारफ्रोमबो बिथिङाव दिनैहाय मोजां सबसे देरसिन आशीर्बादा जाहैबाय जोंहा सान्थि आरो सान्थिनि गेजेरजों दिनै जों बयबो गावबागाव दिनैहाय मावनो मोनदों बा जोङो सेंसन मोनाखैबाबो दा सोरबायाथ' बिजनेस मावनानै मोनजादों बे परिबेसखौ जोङो दिनैहाय मोनदांथिदों आरो बेखौ लानानै दिनै गोबां मानसिया अनुभब खालामदों जे निस्सय बेबायदिनो जोङो सान्थियै थाबाय थानो जोङो मोजां मोनो आरो बेखौनो लुबैदों होननानै दिनै गोबां मानसिया ओंखारबोदों
जिसिया सुमफ्रामारियाबो गोबां समाव बे जायगायावबो जयनिं खालामदों। जिसिया सुमफ्रामारिखौथ' आं मिथिगौ, उन्दैनिफ्रायनो मिथिगौ। बिनि सायाव आं बुंनांगौआ माने लाइसिं सिंनि बाथ्रा जागोन। आं बेखौ बुङा। बे मा मावो मावा, ना ओंखाम ओंख्रि गेलेदों ना मार्बल गेलेदों, बे गावनि खोथा। खिन्थु सैथोथाया मा, मुलुगा मा जालांगासिनो दं बेखौ मोनदाङा मिन्थिया, गावहा मा खालामो खालामबाय थादों। आं बेनि सायाव जेबो बुंनांगौ गैया। नुदों माब्लाबा माब्लाबा बिदिनो सोरबा गोरिबफोरनो एसे एनै हैलाबायदों। माजों होदों होआखै जों बेखौबो बुंनो थाङा। बे गावनि बेक्तिगत खोथा। बेखौ माने मा होननांगौ जाखो, आं बुंथ'वा बेफोरखौ, बुंनांगौबो गैया थारमाने। आं बेनि सायाव बेखौ बुङोब्ला आंहा बांसिन गाहायाव थांगोन। थ' बेखौ कमेन्ट आं होला, सोङाबाबो मोजां आरो। धन्यबाद। जोङो सान्थि गायसनबाय, बेनो जादों सोलायनाय। हाग्रामानि समाव BPF पार्टिखौ सोरबाया माबा मोनसे बुङोब्ला बे मानसिनि बेरेखायै साखन्द्रा होगार हरोमोन। हाग्रामानि समाव BPF पार्टिनि सोरबा दैदेनगिरिखौ रायोब्ला बे मानसिनि न'आव थांनानै बेखौ दियाय होयोमोन। सानै फिसानि गेजेराव थैनि बाना बोहैयोमोन। बेफोरनोथ' परिबर्तन, बेफोरनोथ' सोलायनाय। थांनाय 17 बोसोराव BPFआ जोंखौ सेरखाय बेरखाय खालामदोंमोन आरो दिनैबो बे फरायसा आफाद, दुलाराय बर' फरायसा आफादनि बेरेखायैनो गुबुन मोनसे बिथांमोना आफाद जोनोम होदों। जाय आफादफोरा जौसाय फाग्लाजों बुंफबजोबनानै थानाय, जाय आफादफोराव हारिनि माहारियारि बाद होननायनि खुनु मोनसे केरेक्टारिस्टिक्स गैया, आखुथाय गैया, जाय आफादफोराव गावनि मन'जाहां जाय बर' बिमा, गावनि जोबस्रांहां जाय राव, गोमोरहां जोंनि हारिमु आरो आसारखान्थि, बेफोरखौ बोखांनो गारै बिथांमोना दिनै समाजखौ फोजोबनायनि थांखिजों मोनसेनि उनाव मोनसे आफाद दानानै हारिखौ आरो लेथेर फेथेर खालामफिननो नागिरदों। दिनै बिथांमोननि जा आखुथाय, बे आखुथायजों गोरोबनो हायैनि थाखाय बिथांमोननि जा सोलो, बे सोलोआ हारिखौ फोजोबस्रांनायनि थाखाय आरो बिथांमोननि बेफोरखौ मोजां मोनैनि थाखाय दिनै जोंनि BPFनि 2000निख्रुइबो बांसिन मानसिफ्रा दिनै UPPLDL आव हाबफैदों। नोंथांमोननि गोरबोआ जे माहारियारि बादजों सोमोन्दो दङ, नोंथांमोननि गोरबोआ जे सान्थिनि मोनसे न'खर दानायावहाय जेब्लायबो हेफाजाब दङ, नोंथांमोननि गोरबोआ जे बर' अना बर' कुनु पार्थक्य लाबोआलासिनो, फारागथि लाबोआलासिनो मोनसे समाज दानायनि मोनसे मोन्दांथि दङ, जायखौ जोङो शान्ति, समन्वय आरो আমি কি কয় ঐক্যতা বলে কয়। माने 17 बोसोर BPF आव दङमोन, ओमफ्राय दा परिबर्तन सरकार जानाय हिसाबै परिबर्तन जानो फैबाय। जोङो गोबां दङ, माखासे ओंखाम जानो थांबाय, ओमफ्राय बादबाखि बेयावनो दं आरो। मानो थाखाय हाबखो UPPLआव? मा मानो थाखाय हाबखो माने जोङो 17 बोसोर BPF आव दङमोन, ओमफ्राय जेबोथ' मोनाखै। ओमफ्राय जोङो बिदिनो प्रमद बर' सरकार फैनाय लगे लगे जोङो एसे एनै आसनिफोरखौ मोनबाय। बेनि थाखायनो जोङो गोजोननाय मोनदों। ओमफ्राय बेनि थाखायनो जोङो गोसोआ परिबर्तन जानानै जोङो बुरजा दङ, गैयाबो 50+। मा आसनि मोनखो नोंथांमोना? मोनबाय बिदिनो माने अनसाय बिथांखि आरो बिदिनो दा सेल्फ हेल्प ग्रुपनि जिनाखि 75,000 जेनाखि होदों, ओमफ्राय बेखौहाय बादबाखि मोनबाय। ओमफ्राय बादबाखि दंबायो आरो माखासे मोनथ'वाखै, ओमफ्राय आरो मोननो गोनां दंबायो। बेखौ आसा खालामदों आरो जों मोनगोन होननानै। UPPLआव जयनिं जाबाय, माबायदि मावलांनो सानदों? माबायदि बिदिनो ज' जेनेबा मोजाङैहाय जोङो जेनेबा ज' बिदिनो ओंखारनानै मावलांनोसै जा हायो।